नोंथांमोननि बे जुद्धआव नोंथांमोननि बे नांलायनायाव नोंथांमोननि बे जुजिलायनायाव जोंनि बे हाबनो लानाय आगानसे आगानै दावगानाय समाव खुलुमबाय इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन आसामनिफ्राय गावजों गाव दुङाव थासारि बे मासनि गेजेराव गावजों गाव थेरफाथिनायखौ दोनथ'नानै डियार नाब्ला सारनि जानानै एक्स-एन-डि-पि फोरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबो बयनिबो हेफाजाब मददाव बे मासनि गेजेराव डियार नाब्ला सारनि आरो एक्स-एन-डि-पि फोरनि सिनियर जुनियर गेदेरमा दैदेनगिरिफोरनि मोजां खबर फैयो बयनिबो इसोरनि खाथियाव मिनि खुसि आरज गाबोबा इसोरनि अननाय जोंनि बर' हारिनि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि हेफाजाब मददाव डियार नाब्ला सारा मोजां खबर फैयो बे मासनि गेजेराव जाहाथे बयबो गावजों गाव नांलाय खमलायखौ थेरफाथिलायनायखौ बे मासनि गेजेराव दोनथ'नानै डियार नाब्ला सारनि जानानै एक्स-एन-डि-पि फोरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबगोन होननानै आसा खालामो जाथावि माखासे एबसुआव थानानै गाज्रि माखासे जुनार आखु दिन्थिनायनि थाखाय बियो दिनै एबसुनिफ्राय होखारजानाय भिडिअनि फुटिसाव खोनाखाबाय जोबोद गरम दुंहाव थासारि नाथाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं खावलायो जाहाथे बे मासाव गावजों गाव नांलाय खमलाय गावजों गाव बखिलायनायखौ दोनथ'नानै बे नभेम्बर मासनि गेजेराव डियार नाब्ला सारनि आरो माखासे गेदेरमा सारमोननि मोजां खबर फैनो हागौ जाहाथे बयबो मिनि खुसि इसोरनि खाथियाव आरज गाबो नाथाय गावजों गाव दाङाबाजि गावजों गाव नांलायलायनाय गावजों गाव बखिलायनाय बे मासनि गेजेराव बेफोरखौ ज्राब दोनथ'नानै जाहाथे डियार नाब्ला सारनि जानानै आरो डियार नाब्ला सारजों लोगोसे एक्स-एन-डि-पि नि गेदेरमा दैदेनगिरि आरो सिनियर जुनियर जाहाथे बे मासनि गेजेराव बयनिबो गेदेरमा रायजो राजाफोरनि इसोरनि खाथियाव आरज गाबनायजों जाहाथे सोरबा गेदेरमाफोरनि हेफाजाब मददाव जाहाथे उदां जानो हायो बे मासनि गेजेराव बयबो गाव गावनि माखासे थांखि बिथांखिखौ लानानै गावजों गाव एना एनि बखिलायनायखौ दोनथ'नानै बे मासाव गावजों गाव बखिलायनायखौ दोनथ'नानै जाहाथे डियार नाब्ला सारनि जानानै सिनियर जुनियर एक्स-एन-डि-पि फोरनि जानानै जाहाथे इसोरनि खाथियाव आरज गाबो बे मासनि गेजेराव जाहाथे इसोरनि हेफाजाब मदद आरो गेदेरमा दैदेनगिरिफोरनि हेफाजाब मददाव जाहाथे डियार नाब्ला सारनि मोजां खबर फैयो एक्स-एन-डि-पि फोरनि मोजां खबर फैयो बयबो गोसो गोरबोनिफ्राय इसोरनि खाथियाव आरज गाबो जोबोद दुंहाव थासारि बे मासनि गेजेराव सोरनिबा भाइरेल सोरनिबा सोरखौबा लानानै सोरखौबा जुगुमलायनाय जाहाथे बेफोरखौ बे मासाव दोनथ'लायनानै जाहाथे एक्स-एन-डि-पि नि जानानै हेफाजाब मदद इसोरनि खाथियाव आरज गाबो राजखान्थिनि थाखाय राजखान्थि मुलाम्फानि थाखाय नंथारै खोथाफोरखौ बानाय माखासे मानसिफ्रा बेबायदि मोनसे गोथार आफादनि सासे आफादगिरिखौ बियो माखासे मानसिफ्रा समाजनि गेजेराव बेखौ दामथिंबाय थानाया बियो थिग जायाखै खुलुमबाय इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन आसामनिफ्राय जोंनि गाहाम ओनसोलनि अग्निबि सेन्टाराव जोङो बावहैयो बे समा बाइ इलेक्सननि सम जोङो माखासे पलिटिशियानफोरनिफ्राय जायानाखि नङै बाथ्राखौ जों खोनाबावगोन आरो जों अलरेडि खोनाजेनबाय बेनो जाहैबाय बारग' एमपि हिरा सर'निया नब सर'नियानि सोमोन्दै माखासे जोंनि पलिटिशियानफ्रा बुंजेनबाय बे नब सर'नियाया माब्रै बियो बे थांनायबानो एमपि इलेक्सनाव थानांगौ बिनि जाहोनबो बुङा माने गावसोरनि दोलोखौसो गावसोर फिलिद लादों मोनसे खोथा मोजांनि बाथ्रा जे 10 बोसोरनि गेजेराव नब सर'नियाया एमपि जानानै दंमोन दा बेवहाय जयन्त बसुमतारी बिथाङा एमपि जानानै थांनो हाबाय जोंनि सासे बर' फिसाया बे जोंनि थाखाय जोबोद मोजांनि बाथ्रा नाथाय बिनि बेकिंआवहाय खुनु पलिटिकेल पार्टिया गैया बेवहाय मेन खारनानो जाहैबाय जनकलाल बसुमतारी जायनि खस्थ' खालामनायजों 6-7 बोसोर बिथाङा केस गेलेनायजों सोर नब कुमार सर'नियाया बर' नङा होनना प्रुभ खालामनो हादों आरो बावसो बिथाङा थांनायबानो एमपि इलेक्सनावहाय बियो
गावनि नमिनेसनखौ फाइल खालामदोंब्लाबो रिजेक्ट खालामजादों दा बेखौ जों बयबो रोखा रोखा मिथिखागौमोन नाथाय मोनसे खोथा दिनै बै जनकलाल बसुमतारी सारमोन बादिया जुदि बे नब कुमार सर'नि एगेन्स्टआव केस फाइल खालामामोनब्ला गुवाहाटी हाइकर्टआव दिनै बे नब कुमार सर'नियानो क'क्राझारनि एमपि जागौमोन दा थिग बेबायदिनो जोंबो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामआ तरुप कुमार बराजों लोगोसे 2012 सननिफ्राय ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि थाखाय केस फाइल खालामदों केस गेलेगासिनो दं जोङो अलरेडि खननै अर्डारखौ मोनबाय नाथाय माखासे जाहोननि थाखाय दिनैसिम बे केसआ फाइनाल भार्डिक्टखौ जों मोननो हायाखै जों आसा खालामदों बावैसोनो जों फाइनाल भार्डिक्टखौ मोनगोन हामबायसै बर' फरायसा आफादा मालाबाबो बर' हारिनि थाखाय फेरलेबसेबो खहा जानाय बर' जाथिनि थाखाय माबा मोनसे खहा जानाय बेबायदि खामानि मावाखै जेराव दिनै दिपेन बर'आ हारिनि थाखाय बर' जाथिनि थाखाय बर'खौ गोजौआव बर'नि मानखौ बर' हारिनि मानखौ गोजौआव लांनो थाखाय बिथाङा जेब्लानो प्रेसिडेन्ट बिबान मोनदों अब्लानो गावनि गथ' गथाय न'खरखौ नायनांगौमोन नाथाय बिथाङा थाखानाय जि साकरि बे साकरिखौ गारनानै बर' हारिनि थाखाय बिथाङा दिनै जाथिनि थाखाय दिनै सार्भिस होदों दिनै जायफ्रा बेखौ दामथिंदों जायफ्रा दिनै जों बुंगोन थोंजोङै बिपिएफ हान्जानि गोबां आईटी सेलनि मानसिफ्रा जायफ्रा माने राजखान्थिनि बेनिफिटनि थाखाय गावनि माबा मोनसे मोननांगौ बेनिफिटनि थाखाय बिथांमोना माने दामथिंगासिनो जों बिथांमोनखौ बुंनो सानदों नोंथांमोना बेबायदि साख्रि गारनानै बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय मालाबा माबा मोनसे फेरलेबसे नोंथांमोना सम होदोंना बेखौसो आं सोंनो लुबैदों दिनै बर' जोङो नुदों मानगोनां दानि आफादगिरि दिपेन बर'खौ गोबां गाज्रि माने दिपेन बर'आलायनो एबसुआव बिबान लाबाय थायोबा एबसुआ जोबस्रांगोन जों दिनै बुंगोन दिपेन बर' बायदि साख्रि गारनानै बड'फानि उनाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उनाव दिपेन सेकेन्ड मानसियानो दानि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बेयाव माने बे खोथा बुंनायखौ जोङो गोबां दुखु मोनदों आरो बेजोंनो सासे गोबां दायो ओरैबायदि माने मानसि ओंखारदों जाय बै समाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङा लोगो गाहाय नेहाथारिमोन कास्टम बसुमतारी बिथाङा दाख्लै जोङो बिथांनि गावनि पेजआव जों नुदों बिथाङा ओरैबायदि बुंदों दिपेन बर'खौ बिथाङा बड'फानि आदर्श बड'फानि माने माखासे थांखि जि सिमां बिनि खोथाखौ बिथाङा बुंनो फैदों बिथाङा दिपेन बर'खौ फोरोंनो फैदों नाथाय आं बिथांखौ दिनै बुंगोन जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानाय जों बिथांखौ बुंगोन बिथाङा बुंनांगौआ जाहैबाय बिथाङा सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारगा खामानि मावनायनि थाखाय जाथावि माखासे एबसुआव थानानै गाज्रि माखासे जुनार आखु दिन्थिनायनि थाखाय बियो दिनै एबसुनिफ्राय होखारजानाय दिनै नोङो बेसेबां आदर्शनि खोथा बुंबाय बिराद आदर्शबाननि खोथा बुंबाय बड'फानि खोथा बुंबाय दिनै आं बुंगोन कास्टम बायदि मानसिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लानो साजिया मानोना बियो एबसुआव थानानै एबसुनि थांखि संबिजित बिथाङा बे संबिजित बायदि बिथाङा खामानि मावनो हायाखै बिनिखायनो बिथांखौ गेजेर ससेयाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ दिनै बहिष्कार खालामनो गोनां जादों नाथाय बेबायदि मानसिया दिनै मानगोनां दानि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माने गोबां माने एडभाइस होनो थाखाय बिथाङा खोथा बुङो नाथाय दिनै बेबायदि कास्टम बायदिनि जि बुंनाय बे बुंनायखौ मालाबाबो रायजो राजाफोरा खोनासंनाङा बे कास्टमा सासे जुनार आखुनि मानसि बिथाङा कुनु आदर्श गैयै सासे नेता बिथाङा दा दिनै बियो गावनि माबा मोनसे लाबालाबनि थाखाय बिथाङा बिपिएफ हान्जायाव थानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायगासिनो दङ दिनै बिपिएफआव बिथाङा माबा मोनसे लाइमोन गांखंनि माबा मोनसे बिबान दङ बिथाङा गोबां बाथ्रा बुंगासिनो दङ दिनै जों बेखौ खिन्थु मालाबाबो जोङो सैज्य खालामनो हानाय नङा आरो दिनै जोङो नुदों सासे दङ एबसुनिफ्रायनो होखारजानाय बिथाङा बै समाव क'क्राझार जिल्ला एबसुनि सासे गाहाय नेहाथारिमोन बिथाङा जेराव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जौ जुवा फुजा मेलाफ्राव जौ जुवा होनायखौ बन्द खालामो नाथाय बिथाङा सासे गाहाय नेहाथारि थानाय समाव जुवा होनायनि मुङाव जुवादारफोरनिफ्राय बिथाङा फैसा लाखुमानानै दिनै जिल्ला एबसुनिफ्राय बिथाङा एरख'जादों दिनै बेबायदि माखासे एबसु बायदि माखासे गोथार आफादाव थानानै जायफ्रा एबसुनि आदर्शखौ एबसुनि संबिजितखौ बिथाङा संबिजित खालामनो हायाखै बेबायदि मानसिफ्रा दिनै खारै बिपिएफआव जमा जानानै दङ
आरो बयनिख्रुइ रायग्रा मानसिफ्रा दायो बिसोरबायदियानो दा बिनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै जायफ्रा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायदों बेबायदि माहारि आफादखौ रायदों दिनै बिथांमोना समाजनि हारिनि थाखाय मा खामानि मावबोदों नोंथांमोना बिसोरखौ नाय दिनै बिनिखायनो जोङो प्रहलाद बसुमतारी आरो जोंहा कास्तम बसुमतारी बिथांमोननि जि मा होनो आसारखान्थि आखल आखु बिथांमोननि आखल आखुखौ एसे नोंथांमोना सिनाय बिनिखायनो दिनै जोङो बिसनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै प्रहलाद बसुमतारी आरो जोंहा कास्तम बसुमतारी जि दा माने खोथा बुंबाय थानाय बिथांमोननि बुंनाया एकदमबारे ओंथि गैया जुक्ति गैया गावसोरनि आखल आखुआनो जाया